Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो गासिबो जोंहा मोजां दंजोबो। गुड निउस बेनो एडमिट रिलिज खालामबाय हेल्थ डिपार्टमेन्टआव। स' बेयाव कम्बाइन एग्जाम जासिगोन बेनो जाबाय 12 जानुवारियाव आरो नन टेक्निकेल पोस्टआ नोंथांमोननिया गाबोननिफ्राय अनलाइन जागोन बेनो जाबाय 765 पोस्टआव। दा एडमिटआ बबे होखो जों डिटेल्सखौ नायगोन। देग्लाय एग्जामा चेन्ज जादों हेल्थ डिपार्टमेन्टनिया आसाम स्टेटना बेखौ जोङो गासैबो डिटेल्सखौ नायगोन। दा जोङो डाइरेक्ट अफिसियेल साइटआव थांसै। दा अफिसियेल साइटआव फैनाय लोगो बे पेजखौ नोंथांमोना मोनगोन। लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव डाइरेक्ट बे पेजआव फैनानै नोंथांमोननि एप्लिकेशन नाम्बार नङाबा फन नाम्बारखौ होदो ओमफ्राय नोंनि बार्थडेखौ होनानै डाउनल'डआव थुनाय लोगो नोंनि एडमिटआ डाउनल'ड जागोन। जुदि एडमिट मोनाबा बे कल नाम्बाराव कल खालामदो अब्ला नोंथांमोना एडमिटखौ मोननो हागोन साक्सेस जागोन। मानोना खायसे एडमिट प्रब्लेम जायो नालाय बेयाव नोंथांमोना कलाव ट्राइ खालामनांगोन आरो। दा बे जाबाय एडमिट। दा बे एडमिटनि एग्जाम डेटआ जाबाय जोंहा 12 जानुवारि एबा 12आव जागोन। जानुवारियाव 11 AM निफ्राय 12:30 सिम जागोन एबा 1.5 घन्टा नोंथांमोना आनजाद होनो हागोन आरो। स' बिनिफ्राय एग्जामिनेसन एड्रेसा सेन्टारा थाबाय बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय गावनि एडमिटआव। ओमफ्राय मा लांनांगौ मा लांनाङा बेनो जाबाय एडमिट कार्डआ लांथारनांगोन प्लास आइडि प्रुफआ जाहैबाय आधार कार्ड नङाबा भटार कार्ड नङाबा ड्राइभिं लाइसेन्स बे मोनथामनि गेजेराव मोनसे थाबाबो जागोन। नोंथांमोना ब्लेकजों लिरनांगोन बल पेनजों लिरनांगोन एन्ड गांनै फट'कपिस नोंथांमोना पासपर्ट फट' लांफानांगोन एन्ड बेनिफ्राय एडमिटआव जुदि फट' गैयाबा बे फट'खौ सिथाबनो हागोन नोंथांमोना। प्लास्टिकआ नोंथांमोननि पारमिसना जाहैबाय क्रेडिट कार्ड एबा एटिएम कार्डआ डेबिट कार्डआ बेखौ एलाउ दङ आरो। बाखि एनि बुक पेपार मबाइल फन बेफोरबायदि माखासे केलकुलेटर बेफोरबायदि जिनिसा एलाउ गैया। स' दानिया एग्जामनि टटेल मार्क्सआ बेसेबां एसे चेन्ज जादों माखासे कुइसन लेभेला जों बेखौ नायगोन। 100 मार्क्सनि एग्जाम मार्क्सआ 100 आनो बे थिगानो दङ। 1.5 घन्टा टाइमिं दङ बे थिगानो दङ। बेनिफ्राय माल्टिपल चइस कुइसन बे थिगानो। दा बेनिफ्राय कुइसन कुइसना गासै 50 कुइसनल' फैगोन बे एग्जामाव बेनो जाबाय टेक्निकेल लाइनाव आरो मोनसे हाबानो नोंथांमोना नाम्बार 2 मोनगोन आरो माने 50टा कुइसन बेनिफ्राय मोनसेयावनो 2 नाम्बार आरो टटेल मार्क्स नेगेटिभ मार्किं गैया। थ' बेखौ जों मिथिबाय। सिलेबासखौ नायदो नोंथांमोननि जिके थाबाय इंलिश थाबाय साइन्स थाबाय बेनिफ्राय मेथ्स थाबाय। मोनब्रै साबजेक्ट नोंथांमोना मोनदों आरो मोनब्रै डिपार्टमेन्टजों कम्बाइन एग्जाम जागोन। DHS-DME DHS-FW आरो आयुष दङ। थ' बेखौ नोंथांमोना हैनो हासिगोन जायफ्रा एग्जाम दङ। स' बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय जाहाथे एग्जामा नोंथांमोना क्लियार जायो। दा अफिसियेल साइटआ बेनो DME-नि साइटआव फैनाय लोगो नोंथांमोना मोनगोन। बेनो जाबाय लेटेस्टआव फैनानै लेटेस्टआव फैयोबा क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो नोंथांमोना फिन खनसेबाव एडमिट कार्डआ डाउनल'ड आबाव क्लिक खालामनांगोन एन्ड अके थुना होदो। अके थुनाय लोगो नोंथांमोना गाहायावनो गोबां बेवहाय माखासे PDF फाइल दङ नायनो गोसो दङबा बाव हागोन। देन बे जाबाय टेक्निकेल पोस्टआव 765 गाबोन नन टेक्निकेल पोस्टआ एप्लाइ जागोन जेराव 10 पासनिफ्राय डिग्री पाससिम 5 जानुवारि जानाय लोगो एप्लाइ भिडिअ फैगोन एबा गाबोन फैगोन एन्ड एडमिट कार्डआव थुयोबा नैबे सेम पेजआ बेयावनो नोंथांमोना मोनफिनगोन आरो। दा बेनो जाबाय लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना चेक खालामनो दाबाव।